साथ माननीय प्रधानमंत्री जी का सम्मानपूर्वक स्वागत एवं अभिनंदन करें। श्रद्धाभाजन राइजनों मूर्खाता अनुरोध हाथ चापरि गगन ध्वनि ध्वनिरे माननीय प्रधानमंत्री गराकी आदरणी जनाओ तेखेतर प्रति सम्मान प्रदर्शन करक। माननीय प्रधानमंत्री जी, आपसे अनुरोध है कि स्टेडियम का परिदर्शन कर इन कलाकारों को अपने स्नेहाशीष से अनुग्रहित करें। माननीय प्रधानमंत्री जी के साथ असम के माननीय मुख्यमंत्री डॉक्टर हिमंता बिस्वा शर्मा जी भी उपस्थित हैं। आदरणीय प्रधानमंत्री महोदय, इस पावन अवसर पर आज यहाँ 10,000 से अधिक कलाकार उपस्थित हैं। वे आपकी प्रेरणादायी उपस्थिति में अपनी प्रतिभा का प्रदर्शन कर आपका आशीर्वाद प्राप्त करने के लिए आतुरतापूर्वक प्रतीक्षारत हैं। जोंनि गेजेराव मानगोनां गाहाय मन्त्रि बिथाङा नुजाफैबाय। जोंनि भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मोदीआ जर'खायै जोंनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा दोहौनि मोसानाय जानो थाखाय जोंनि गेजेराव नुजाफैदों। बिथाङा दा मोसाखावरि बिथांमोनखौ रायदावनो थाखाय बिथांमोननि सेरजों गिदिंगोन, नोंथांमोननिसिम हामलायथि बावहरगोन। जों आखाइ खबनानै बिथांखौ बरायगोन आरो साबायखर बावगोन। बिथांजों लोगोसे दंफायो जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डॉक्टर हिमंता बिस्वा शर्मा। बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादों आरो बयखौबो मबाइल लाइटखौ जोंनानै बिथांनि फारसे मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। माननीय प्रधानमंत्री जी का उत्तर पूर्व भारत के प्रति गहन स्नेह और आत्मिक लगाव हम सभी के लिए प्रेरणा का स्रोत है। असम में उनका सतत आगमन उनके प्रेम और अपनत्व की अभिव्यक्ति है। मैं यहाँ उपस्थित जनवृंद से अनुरोध करूंगी कि आप करतल ध्वनि से हमारे माननीय प्रधानमंत्री जी का अभिवादन व स्वागत करें। बर'फोरनि सोदोमस्रिनि मोनसे बिथा, मोनसे दोरोङारि मोसानाया गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय मोनसे जर'खा हारिनि हारिमुआरि जर'खा महर। बियो सुबुंफोरखौ बै हारिनि हारिमु, सिनायथि, जारिमिन आरो उनमोनथाइफोरखौ फोनांजाबनायनि लामाखौ बेखेवनानै होयो। दोरोङारि मोसानाया मोनसे हारिनि सोदोमस्रि आरो जारिमिनखौ बोदलानानै होयो। जों दिनै जोंनि हारिमु आरो सोदोमस्रिखौ मुलुग दरबाराव बेखेवनानै होगोन। केवल एक सांस्कृतिक प्रस्तुति नहीं, बल्कि भारत की जीवंत विरासत और उत्तर पूर्व की आत्मा का उत्सव है। यह हमारे लिए अत्यंत गौरव का विषय है कि इस विराट सांस्कृतिक कार्यक्रम के साक्षी बनने के लिए माननीय प्रधानमंत्री जी स्वयं आज यहाँ उपस्थित हैं। उनकी उपस्थिति इस कार्यक्रम को न केवल गरिमा प्रदान कर रही है, बल्कि उत्तर पूर्व की संस्कृति, परंपरा और प्रतिभा को राष्ट्रीय और वैश्विक पहचान भी दिला रही है। बागुरुम्बा दोहौआ मोसानायनिल' दोहौ नङा, बेयो नङा दावहा हारि सिनायथिनिल'। बेयाव दं खौसेथि, बेयाव दं मोनदांथि, बेयाव दं गावखौ बावसोमनाय आरो मिथिंगाखौ अनसायनाय। बे दोहौआ लाबोथों दाब दाब जायगायाव थानाय बर'फोरनि गेजेराव खौसेथि आरो हारिमुआरि सांग्रांथि। बे दोहौआ जाथों गावखौ मोजां मोननायनि, बे दोहौआ जाथों गावखौ मोनदांनायनि आरो बे दोहौआ जाथों गावनि राव, गावनि हारिमुखौ रैखाथि होनायनि। दिनै जोंनि गेजेराव मानगोनां गाहाय मन्त्रि बिथाङा बे जारिमिनारि साननि हिसारि जानो फैदों आरो बिथांनिसिम जोङो साबायखर बावहरनांगोन। बिथाङा जोंनो थुलुंगा होफैदों आरो जोंनिसिम बे हाबाफारिखौ रनसायनायाव बिथाङा जोबोद मदद खालामदों। बोडो समाज का पारंपरिक बागुरुम्बा नृत्य प्रकृति, कला, सौम्यता, एकता और आत्मगौरव का प्रतीक है, जो 10,000 से अधिक कलाकारों की एक भाव, एक लय और एक स्वर विकसित भारत की सांस्कृतिक शक्ति को सजीव रूप में प्रस्तुत करेंगे।
माननीय प्रधानमंत्री जी की गरिमामयी उपस्थिति से यहाँ उपस्थित सभी कलाकारों का उत्साह, उमंग और हर्ष कई गुना बढ़ गया है। माननीय प्रधानमंत्री जी की यह यात्रा उत्तर पूर्व की सांस्कृतिक चेतना का उत्सव बन गई है।